खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ समबारखालि फोसावजानाय APSC आनजादनि फिथाइखौ लानानै सोमजिनाय दान्थे बिदान्थेयाव फिन आरोबाव गोदान खौरां फैदों। आनजादनि फिथाइ मोननानै उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गेजेराव रंजानायनि दोहौ गोसारदोंमोन, नाथाय हरखाबनो मोनसे जर'खा फोसावजादोंमोन जेराव माखासे बेले-बेजेनि थाखाय जोबोद गोनांथार हादोरसा थाखोनि आनजादनि फिथाइखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। समबारखालिनि बेलासियाव फोसावजानाय आनजादनि फिथाइखौ मानो घन्टासेनि गेजेरावनो केन्सेल खालामनाय जादोंमोन? बेनि जाहोना बावैसो सोराङाव फैदों। सोरखारा लानाय बावैसो थिरांथा बादियै APSC आव मरान मटक हारिनि थाखाय मोननै मासि थिखानाय जादोंमोन, नाथाय फोसावनाय फारिलाइयाव मरान हारिनि सासेबो बिजाथिनि मुं नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बे फारिलाइयावनो मटक हारिनिबो मोनब्रै मासि होनाय जादोंमोन। मरान हारिनि सानै बिजाथिनि मुंफोर गैयामोन, जायनि जाहोनाव लोगो लोगोनो केन्सेल खालामनो गोनां जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायथिदों। दायो गोदानै सोदांनाय फारिलाइयाव बे बाराव मरान हारिनि सानै बिजाथिनि मुंफोरा नुजागोन आरो समबारखालि मख'नाय मटक हारिनि सानै बिजाथिनि मुंफोरखौ बोखारनाय जागोन। बे सोदांनाय फारिलाइखौ साननैनि गेजेराव आय'गा फोसावनो हागौ होननानै साननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बलिउडनि बयजोंबो मिथिजानाय कमेडियान फावखुंगुर राजपाल यादवखौ 16 फेब्रुआरि खालाराव जामिन होनाय जाबाय। 2018 मायथाइनि चेक बाउन्स केसनि थाखाय आयेननि नोजोराव थानाय फावखुंगुरखौ बिजिरसालिया फेब्रुआरिनि गिबि सप्तायाव रां होनायनि सर्तखौ आबुं खालामनो हायैनि थाखाय दिल्लीनि तिहार जोबथेसालियाव गावखौ गथायनो बिथोन होदोंमोन आरो बिथाङा जेलाव थानो गोनां जादोंमोन। फावखुंगुरा जामिननि थाखाय आर'ज गाबनायनि सिगां 11 सान जेलाव थानांदोंमोन। बिजिरसालिया बुङो दि अजद होग्रानि बेंक एकाउन्टआव 1.5 कौटि रां जमा होनायनि उनाव राजपाल यादवनि आयेनारि राहाया रोखा जाबाय। बिजिरसालिया आरोबाव बुंदों दि 9 कौटि रां मोनफिननो हायैनि थाखाय फावखुंगुरखौ जेबो रेहाय होनाय जानाय नङा। नाथाय सावथुन मुलुगनि गोबां सुबुंफोरनि राङारि मददनि उनाव समबारखालि राजपाल यादवखौ जामिन होनाय जायो। मख'नो गोनांदि आयेन बेरेखा दावहा सोलिबाय थानायनि उनावबो राजपाल यादवखौ दान्दिसेनि थाखाय जामिनाव हगारनाय जादों आरो एसे रेहाय मोननो हादों होननानै रिपर्टआव फोरमायनाय जादों। रिपर्टआव फोरमायबावनाय बादिब्ला बलिउड आरो देंखो मुलुगनि गोबां सेलेब्रिटिफोरा राजपालखौ हेफाजाब होदों होननानै फोरमायदों। फारियै सलमान खान, वरुण धवन, अजय देवगन, सनु सूद, गुरमीत चौधरी आरो रोजाबगिरि मिका सिंह बिथांमोना खैफोदनि समाव फावखुंगुरखौ हेफाजाब होदों। बेजों लोगोसे बिजिरसालियाव बिथांखौ 18 मार्चसिम हगारना होदों। बे जामिननि उनाव फावखुंगुरखौ साहसहांपुराव गावनि बियादैनि हाबायाव बाहागो लानो थाखाय गनायथि होनाय जादों। राजपाल यादवनि उखिला गोजौ बिजिरसालियाव मिथिहोयो दि फावखुंगुरा 1.5 कौटि रां जमा खालामबाय। बेनि अनगायैबो बिथांखौ पासपर्ट जमा होनो बिथोन होनाय जादों। बेनि उननि हियारिंआ फैगौ 18 मार्च खालाराव जागोन होनना मिथिमोनदों। फागुन दाननि गिबि बुधबार जागायनाय लोगो लोगोनो गोथां अख्रांनि सिङाव फागुन दानाव एबा इंराजिनि फेब्रुआरि आरो मार्च दाननि गेजेराव थागिबि मिसिं हारिनि सुबुंफोरा समायना रमायनायै आलि आये लिगांखौ फालिनाय जादों। बे जानो गोनां मिसिं सुबुं हारिनि फोरबोखौ गोबां जायगायाव फालिनायखौ नुनो मोननाय जागोन। बेबायदिनो दाकुवाकानानि आलिमुर दांदारायाव गंसे इंराजि बिजोंनि फरायसालिया बे फोरबोनि थाखाय लाहार फाहार खालामदों।
2020 मायथाइयाव गायसनजानाय निउ लाइफ एकाडेमिया गोदान जोलैनि फरायसाफोरखौ गावबा गावनि सुबुं फोरबोनि दोरोंफोरखौ बयनोबो दिन्थिनो एबा बुजिहोनो थाखाय आलि गां बरायनाय हाबाफारिखौ फालिदों। फरायसालिनि गोरायुं कमल बरा गासै फोरोंगिरि मावफारिया फरायसा आरो दिथागिरिफोरनि हेफाजाबाव फरायसालियाव मोनसे समायनायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि फरायसालिनि लांगोना मोखाङाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गुमराग आरो सेलिया बायदि मोसानाय दिन्थिफुङो, जाय फरायसालिनि फोथारखौ समायना दिन्थिदों। सोलोंथाइजों लोगोसेनो आबादारि हारिनि जिउगोनां ओनसोलारि फोरबोफोरजों बिसोरखौ सिनायथि होनाय। बे थांखिजों खुंजानाय दिनैनि लिंगान बरायनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों। एयारक्राफ्ट एक्सिडेन्ट इनभेस्टिगेशन ब्यूरो थामहिनबा AAIBआ मंगलबार खालि बुंनाय बादिब्ला थांनाय दानाव महाराष्ट्रनि बारामतीयाव लियरजेट 45 बिरखंनि जाब्रबथायनि सायाव गुवारै आरो गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जेराव बिरखं जाब्रबथाय आरो जाथायफोरनि नायबिजिरनाय नेम 2017 आरो ICAO Annex 13 आव मख'नाय हादोरनाङारि मानदान्दाखौ आबुङै मानिनानै सोलिफुदों। बिरखंनि जाब्रबथायखौ नायबिजिरग्रा एजेन्सिया बुंदों दि दुखुनांथाव बिरखंनि ककपटि भइस रेकर्डार CBR निफ्राय डाटा दिहुननो थाखाय जर'खा हेफाजाब होनाय जादों, जेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावार आरो गुबुन 4 सुबुंफोरा थांनाय 29 जानुवारि खालि बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। बे जाब्रबथायनि समाव गंनैबो रेकर्डारआ गोबाव समसिम गोबां दुंहाव थासारिजों मोगा-मोगि जादोंमोन, जेराव अरजों खहा जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। AAIBनि बायदिब्ला L3 कम्युनिकेशनजों बानायजानाय डिजिटेल फ्लाइट डाटा रेकर्डार DFDR खौ बेनि फ्लाइट रेकर्डार लेबरेटरियाव जाफुंसारै डाउनल'ड खालामनाय जाबाय। हनीवेलजों बानायजानाय ककपिट भइस रेकर्डार CBR मोनसे आबुं टेकनिकेल आनजादजों मोगा-मोगि जागासिनो दं। डाटा मोनफिननो थाखाय जर'खा मददनि थाखाय दिहुनथाय रायजोनि गनायजानाय थान्दैनिफ्राय मदद खावलायनाय जादों होनना नायबिजिरसंनाय एजेन्सिफोरा फोरमायदों। कसुगावआव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। 27 नं माहारियारि राजा लामा कसुगावआव गिख्रंथाव जाब्रबथायजों गंसे टेंकि गारियाव अर खामदों। ड्राइभार आरो हेन्डीमेनआ सिङाव दंमोन आरो बिथांमोनखौ थैबाय होनना सन्देह खालामदों। अर खोमोरग्रा बिफाना गोख्रों राहा लादों। क'क्राझार फकिराग्राम दतमानिफ्राय फैनानै अर खोमोरनानै थासारिखौ सुग्लायहोफैदों होनना मिथिमोन्दों। जुदि जों मुलुगनाङारि राजखान्थिखौ नायो, अब्ला जों नुनो मोनगोन दि भारत हादरा गोख्रैनो जौगालांगासिनो दं आरो गासै बुहुमनि सिगाङाव गावनि गोहोखौ दिन्थिफुंगासिनो दं। पाकिस्तान, बांलादेश आरो चीन बायदि जारिमिनारि सुथुर हादोरफोरनि सिमानि साखाथियाव थानायनि उनावबो भारत हादरा गावनि गोहोखौ दिन्थिबाय थादों। नाथाय बुहुमनि माखासे हादोरफोर दं जाय जागायजेननायनिफ्रायनो भारतजों गसंथानानै हेफाजाब होबोदों। बेबादि मोनसे लोगोआरि हादोरा जादों रासिया। बावैसो सान सिगां भारत आरो रासियानि गेजेराव रैखाथि सोमोन्दोखौ लानानै थांनाय साननैसोआव मोजां खौरां फैदों। भारतआ बे बोसोराव रासियानिफ्राय S-400 एयार डिफेन्स सिस्टेमनि आद्रा थानाय 2 स्क्वाड्रनखौ मोनगोन। शुक्रबाराव मोननाय खौरांनि बादिब्ला मोन्नैबो हादोरनि गेजेराव 288 सरफेस टु एयार मिसाइलफोर बायनायनि थाखाय मोनसे रादायाव सागान होनाय जादों। बे मिसाइलफोरनि रेन्जआ 40 निफ्राय लानानै 400 किल'मिटारसिम जागोन। डिफेन्स एक्विजिशन काउन्सिल DAC आ गुसुङै बुंनो थाङोब्ला रासियानिफ्राय S-400 आव बाहायजानाय 288 मिसाइलफोरखौ बायनायनि थाखाय एक्सेप्टेन्स अफ नेसेसिटी गोरोबथायाव मुंसाइ होदों आरो ग्रीन सिगनेल होदों। हादोरारि खौरां सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मिसाइल बायनायनि थाखाय 10,000 कोटी रां खरसा जागोन, जेराव S-400 मिसाइलनि गोख्रैथिखौ बुंनो थाङोब्ला रासियाजों दिहुनजानाय S-400 मिसाइलनि गोख्रैथिया 4.8 किल'मिटार सेकेन्ड एबा 14 मेक खारथाइ दं। बे मिसाइला अख्राङाव 30 किल'मिटार गोजौसिम सुथुरनि दावहारु जाहाज एबा फाइटार जेट, ड्रन आरो बेलिस्टिक मिसाइलफोरखौ फोजोबस्रांनो हानाय गोहो दं। अपारेशन सिन्दुराव S-400 नि मिसाइलनि बाहायनायखौ नुनो मोन्दोंमोन। जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव पाकिस्तानी उदखारिफोरा सा 26 दावबायारिफोरखौ खास्रि-बिस्रि बुथारनायनि फिननायाव भारतआ अपारेशन सिन्दुरखौ जागायदोंमोन आरो पाकिस्ताननि हेंथायै बे अपारेशननि समाव भारतआ S-400 मिसाइलखौ बाहायदोंमोन। बै समनिफ्रायनो बेखौ हमदांनो हाबाय दि बे मिसाइला भारतनि रौनिया हान्जानि थाखाय बेसेबां गोनां।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।